खुलुमबाय स्टुडिअ'आव आं किलिकां ब्रह्म बाक्सा जिल्लानि खामारदैसा बिसिडिसि भवनाव IYCF नि सांग्रांथि मेल बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि जालाहा जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय खामारदैसा बिसिडिसि भवनाव दिनै जालाहा ICDS प्रजेक्टनि सिङाव थानाय 3 नं कक्लाबारिनि सुपारभाइजारफोर आरो मोन 26 अंगनाबादिनि मावथि आरो हेफाजाबगिरिफोरनि हेफाजाबजों राष्ट्रीय प्रजान माहनि हाबाफारि बायदियै IYCF नि सांग्रांथि मेल खुङो। बे हाबाफारियाव मोन 26 अंगनाबादी सेन्टारफोरनि मावथि फारियाफोरजों लोगोसे हेफाजाबगिरिफोर आरो सा 20 निबो गोबांसिन गथ'सा एबा उन्दै गथ' गोनां बिमाफ्रा बाहागो लायो आरो गुवारै 6 दान सानि गथ'साफोरखौ देहायारि गोख्रों खालामनो थाखाय आदार जाहोनायनि सायाव गुवारै फोरोंथाय होनाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिया थांनाय 1 सेप्तेम्बरनिफ्राय 30 सेप्तेम्बर एबा 1 दाननि थाखाय खुंफुंजागोन। बे हाबाफारियाव जालाहा ICDS प्रजेक्टनि CDPO कल्पना दास, AMN मनालिसा दास, गलागाव BPIC नि ब्लक कोअर्डिनेटर कनक बर्मन आरो जालाहा ICDS नि बेन्दोंनि 1 नं कक्लाबारिनि सुपारभाइजार बिथांमोना बाहागो लायो। बेयाव जोङो दिनै कक्लाबारि सार्कोलनि नाजानायाव आरोखि ना 1 नम्बर कक्लाबारि सार्कोल बे सार्कोलनि नाजानायाव जोङो राष्ट्रीय पोषण माह 7थि राष्ट्रीय पोषण माह बे प्रग्रामखौ 3थि हाबाफारि जेनेबा IYCF इनफेन्ट एन्ड चाइल्ड प्रेक्टिस फिडिं प्रेक्टिसेस बिनि सायाव आरोना 6 मासनि सानि गोजौनि गथ'फोरनो 6 माससिम बिमानि गाइखेरल' जाहोनांगौ। बिनि उनाव बिसोरनो गिदिरफोरा जि खाद्यखौ जायो बे खाद्यफोरखौ एफा एफायै जाहोजेननांगौ 6 मासनि उननिफ्राय। बेखौ जोङो एवारनेस लाखिनो थाखाय दिनैनि बे प्रग्रामा जोंना जादों आरो बेनि मेन थांखिया आरो नोजोरा माबायदि थांखिया बेनो जोंना उन्दैफोरा जेनेबा 6 मासनि उननिफ्राय बिसोरनो गुबुन जाग्रा आदारनि गोनांथि जायो। गुबुन जाग्रा आदारनि गोनांथि जायोबा बै समनिफ्रायनो 6 मास बारनायनि उननिफ्रायनो बिसोरनो जाहोनांगौ। जाहोबासो बिसोरो जाहोदावलाङोबासो उनाव मोजाङै जाहैनो हागोन। जादावि बुस्थुखौथ' जानो सुखुवा नङा होमबा। बिनि थाखाय बे समनिफ्रायनो खेबसे खेबनैयै खेबथामै एफा एफायै जाहोयो। जोंनाव मोनसे नियम माबानानै खानानै होखानाय दङ। बे जेनेबा मोनबा आसिखौ जोङो मोनबा आसिजों माबानानै रुजायनानै से नाम्बाराव दङ जोंना मोनसे आसियाव सामससे थाव नङाबा घि बेबायदि होनांगौ गथ'नि खाद्यआव आरो जोङो। ओमफ्राय 2 नाम्बाराव जाहैबाय गंसे सामुस आरो गंसे खुरै बेखौ जोङो बाहायथारनांगौ। 6 मासनि उनाव बे जिनिसखौ बाहायोबा थारमाने सानफ्रामबो जोङो गथ'नो जे मोनसे समान मोनसे माबायाव जाहोनो हागोन। बिनिसे खम जाहोयोबा जेनेबा खुरैसेनि खम जाहोयोबा बेखौथ' जों जखाखौ मोनदांनाय नङा। बिनि थाखाय मोनसे बाथि आरो मोनसे सामसनि गोनांथि जायो। आरो 3 नाम्बाराव जाहैबाय बे मोनबा रुलनि मथे 3 नाम्बाराव जाहैबाय जोंना खेबथामै गथ'खौ जाहोनांगौ। जों जेरै गेदेरफोरा फुङाव खेबसे सानजौफुआव खेबसे बेलासियाव खेबसे जायो बेबायदिनो बिसोरनोबो गोनां जानाय आदार जेनेबा खिसारिखौनो होन सुजि बिदिनो दाल खिसारि सुजि नङाबा पाय बेबायदि खेबथामै आहारखौ बेबायदि होनांगौ। आरो 4 नाम्बाराव जाबाय 4 नाम्बार आसिनि ओंथियानो जाहैबाय मोनब्रै रोखोमनि फुड जेनेबा नाबो थागोन बेदरबो थागोन आरो फिथाइ सामथाइ थागोन बेफोरबायदि आरो ना मैगं फिथाइ सामथाइ दाउदै बिदि आरोखि 4 रोखोमनि जायखिजाया गथ'फोरनि खाद्यआव थाफानांगौ बे। आरो मोनबानि आसिनि ओंथियानो जाहैबाय बे मोनबा आसिजों जेनेबा जोङो मोनबा पन्चेन्द्रियआव मा जोंना मेगन खोमा गन्थं बिदि नङा होमबा। बेजों जोङो सासे गथ'खौ जोङो जाहोयोब्ला बेखौ जोङो गासैबो फारसेनिफ्राय जों बे गथ'जों कन्टेक्ट जानानै जाहोनांगोन। मेगनजों नायनांगोन जोङो आखाइजों जोङो दौनांगोन बा खोमाजों बेनो बाथ्रा बुंनानै जों जाहोनांगोन। बेखौ मा बुङो बेखौ जाबा मा जायो बेफोरबायदि आरोखि ना। बे पन्चेन्द्रिय जोंनि जिखिनि मोनबा इन्द्रिय दङ बे इन्द्रियखौ जोङो बाहायनानै बे गथ'खौ जाहोनांगोन। बेबायदि रुलखौ बयबो मिन्थिनानै जे गथ'फोरखौ जाहोथों
बेबायदि साननानै बेनि बेबायदि रुलखौ गार्जेनसिम सौहैनो थाखाय नोंथाङा मा मावदों? बेबायदि रुलखौ जोङो गेजेर गेजेर BHCनि मिटिं दङ सेकेन्ड बुधबार खालि बा थार्ड जायगा लानानै जायोना बेयाव जोङो बुजायो बेयाव बिमाफोरखौ मोनहैदों होननानै जोङो दासिम फोथायबाय एसेबाबो थारमाने मोनहैबाय आरो आगोलनिसाय थेवबाबो जोङो नाजालांबाय थागोन दा बेसेबांसो बाहागो लाफैदों बेयाव मथा मथि 26 सेन्टारनिफ्राय बिमाफोर सासेबाबो 20सोआ जों बाहागो लाफैदों बेयाव बे सानैबाबो गुबुननो खोन्थानो थाखाय जों जेनेबा खावलायबाय मिथिहोथोंसै সপ্তম ৰাষ্ট্ৰীয় পোষণ মাহ উপলক্ষে আমি ইনফেণ্ট এণ্ড ইয়ং চিলড্ৰেন ফিডিঙৰ ওপৰত আজি ব্লক ৱাইজ আমি কোকলাবাৰীত এখন মিটিং আয়োজন কৰা হৈছিল আৰু ইয়াতে আমি ইনফেণ্ট এণ্ড ইয়ং চিলড্ৰেনৰ আমি কিদৰে খাদ্য প্ৰস্তুত কৰিব লাগে মাতৃসকলক আমি সেই বিষয়ে সজাগ কৰিবলৈ আমি এইখন আহ্বান কৰিছিলোঁ আমাৰ লগতে উপস্থিত আছিল আমাৰ গোলাগাঁও আৰু জালাহৰ RBSK টিম লগতে ছুপাৰভাইজাৰসকল আৰু আমাৰ ব্লক পোষণ টিম আৰু আই মাতৃসকল আমাৰ অংগনবাড়ী কৰ্মীসকল আৰু কোকলাবাৰীৰ সমূহ ৰাইজে আমাৰ ইয়াতে উপস্থিত আছিল আৰু খুব ভাল ধৰণে আমি এইখন মিটিংখন পৰিচালনা কৰিব পাৰি বহুত ভাল লাগিছে আৰু আপোনালোকক অশেষ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আমাৰ পোষণ মাহৰ উদ্দেশ্য হ'ল আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী মাননীয় শ্ৰীযুত নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই 2018 চনতে মানে পোষণ মাহ আৰম্ভ কৰিছিল আৰু আজি আহি সপ্তম ৰাষ্ট্ৰীয় পোষণ মাহ আমি পালন কৰি আছোঁ ইয়াৰ জৰিয়তে আমি যাতে আমি পুষ্টি সাধন কৰি গোটেই সমাজৰ এটা জন আন্দোলন হিচাপে গঢ়ি তুলিব পাৰোঁ আমাৰ প্ৰত্যেকজন মাতৃ আৰু শিশুৱে যাতে আমাৰ এই আঁচনিখনৰ দ্বাৰা উপকৃত হ'ব পাৰে আৰু পুষ্টিকৰ খাদ্য আৰু পুষ্টিকৰ যিমানবোৰ আমাৰ এনিমিয়াৰ পৰা আদি কৰি এনিমিয়া তাৰপিছত আৰু আমাৰ কমপ্লিমেণ্টাৰী ফিডিং ব্ৰেষ্ট ফিডিং এই গোটেইখিনি দিশত যাতে আমি আগবাঢ়ি যাব পাৰোঁ সেই উদ্দেশ্যেৰে এই পোষণ মাহ আমাৰ কাৰ্যসূচী পালন কৰা হয় আমাৰ ছেপ্টেম্বৰৰ 1 তাৰিখৰ পৰা 31 তাৰিখলৈ এইটো পালন কৰা হয় আজি আমাৰ এটা সপ্তাহৰ আমাৰ চলি আছে এইটো তৃতীয় সপ্তাহ এই তৃতীয় সপ্তাহৰ কাৰ্যসূচী হ'ল ইনফেণ্ট এণ্ড ইয়ং চিলড্ৰেন ফিডিং